हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय दा मा होनोमोनलाय मेवाजों अनला एम्फौ लाथा संनो नागिरदों आंहा नै जोंना बिमाया हागासिनो मेवा खान्थाल बेगरसो ओमफ्राय नै मेवाया माबा बोरैबा गोजाथार एम्फौ लाथाखौबो होगोन नामा मेवाया एम्फौ लाथायानो माबा खान्दाथार दा एम्फौ लाथाखौ एवग्रोनानै बस'नोसै आरो ससे एम्फौ लाथाखौ एसे मोजाङैनो एवनोसै आरो बांद्राय मोनब्रेबाबो बोरैबा जायो आरो खासा खावराबाबो बोरैबा जायो ओंखायनो एसे मिडियामनि एवनोसै आरो जासिगोन जाबाय दा ओमफ्राय दसे गुसु खालामनानै बस'नोसै ओमफ्राय नै आङो खान्थाल बेगरखौ रुनानै लाग्रोनो आरो थाब रुइनायनि एवबा गोबाव नांगौ नालाय कुकाराव रुना लाग्रोबाय एबार होखावनोसै एम्फौ लाथाखौ बस'नोसै ओंख्रि संनोसै खान्थाल बेगरखौ थुग्लिनोसै बरफबो मोनजाबावबायसोलै आंहा बरफ थान्दानो फानलु सामब्राम आनसै फानलु लावदुमसो होखावखागोनलां सिगुलाबायनायनि ओंख्रिया मोनबाय आंना रेडि जानांसिगौल' एबार साखिनायसै आं संख्रि फानलु नांखोना नांदिया साखिनायनोसै